साख्रि होगोन होनना बुंदोंमोन मोनसे थांना थानायनि मोनसे लामा होगोन होनना बुंदोंमोन बेखौबो होआखै। एक्स एनडिपि बाक्सा डिस्ट्रिक्ट बरमा दिनै 2024 डेटनि 23 जुन बे मायथाइनि गेजेरजों 2020 नि 22 जानुवारियाव एनडिपिआ मोनसे गोजोन गोरोबथा भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिसि सरकारजों मोनसे गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिपि जेसेबां दङ गासैनिबो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन बेफोर जाफुङासै। जायफोर एक्स एनडिपिफोर रां मोननो गोनां दंमोन बिसोरबो मोनजोबासै। जिकेटा आरो रायजो सरकारा भारत सरकार आसाम सरकार बिटिआर सरकारा 7 मास दरमा होनो होनना बुंदोंमोन बेखौबो मोनजोबासै। आरो जायफोर जेलाव दङ बे जेलाव थाग्राफोराबो दिनै गवाखै आसलते गनांगौमोन गवाखै। दा बेनिखायनो बुङो जिखिनि एक्स एनडिपिफोरजों भारत सरकार आसाम सरकार बिटिआर सरकारा मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन। बे गोरोबथा बायदियै जायफोर दिनै जेलाव दङ बिसोरखौ हगारनांगौ, जायफोर दिनै रां मोनाखै बिसोरनो रांखौ होनांगौ आरो जायफोर दरमा दानि गेजेराव बन्द खालामना दोनदों बिसोरखौबो होनांगौ। आरो साख्रि होगोन होनना बुंदोंमोन मोनसे थांना थानायनि मोनसे लामा होगोन होनना बुंदोंमोन बेखौबो होआखै। बेफोरखौबो होनांगौ। दा बेखिनिखायनो जोङो जाफुंनाय नुवाखै। जाफुंनो थाखायनो जों दानि रागा जोंनानै दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बुंबावनाय जाहैदों बे जिकेटा भारत सरकार आसाम सरकार बिटिआर सरकार बिसोरो जमाय रायज्लायनानै एक्स एनडिपिजों जिबायदि गोजोन मोनसे गोरोबथा जादोंमोन बे गोरोबथाखौ दिनै गोरोबथा बायदि जाफुंसार जोबनांगौ बेखौनो बुंनानै आं दिनै दोनथ'नाय जाबाय।